जोमैया गाव फुसिनांजानो गिनानैसो बेफोर खोथाखौ दिरुंगोरखादों। आइयादि बेबायदि बुंगोन गावनि फिसौफोरनि सायाव आं बेखौ माब्लाबाबो साननो हाया। आंबो बेखौनो सानदों। हा फुसिनो गोसो गैयाथाय गैया आरो फुसियाबानो जायोना। मानोथो नंबां जाबां खोथाखौ ओरैनो दिरुनो। ओरैनोब्लाबो गोदो आफा थानाय समावबो आं बुंखायोमोन आफा आरो आइखौ आंनो फुसिगोन। आरो बिसोरा बुरै जाबोबाय। बे आइयालाय बे बुरै समाव मा बेसेबां ओंखाम जानो बेलाय बेसेरा होबा जागोन होआबा थागोन। सासे मानसि फुसिनायखौनो एथ'ग्राब गिदिर बिबान साननानै लाबायना बेबो बुरै मानसि। थेवबो गोसो मानिया मानिया स्रा जानायनि इसाखौ खनसे लोगो हमनानै सोंस्रानोसै र' आङो। आयै बिहामजो मा खबर बिहामजो? आयै आं इसाखौसो लांथ'गौमोन। लां बिहामजो। आंलाय बिसोरखौ बुंखादों थांदो नोंसोरो गाव गावनि बिसिनायाव उन्दुहैदो गाव गावनि खामानियाव बेस्थ' जाहैदो होननानै बुंबाय थाखादों। बिसोरसो थांनोनो गोसो गैया आंखौ गारनानै। हनै फिसौफोरा आरो आंखौ अननानै आंखौ हारसिं दोननो बादों। बिथिं आरो जोमै बिहामजोआ गावसोरनि फिसाजोफोरखौ गाज्रि गाज्रि बुद्धि फोरोंदों होननानै आंजों नांलायलांबाय दा बिहामजो। आय' आंनि आइया ना जा गाज्रि आरोलै। आंनि आइया आबैजों नांलायबावलायो। मिथिखानांगौ आबैया बेसेबां दुखुआव दङ होमबाबो आबैखौसो गाज्रि गाज्रि बुंनानै आबैजोंसो नांलायबावलायो। आय' आं जोंहानि आइखौ ना एसेबो मोजांखौनो मोनथारला। आं बेखौ नायनोनो हाला। नों बायदि नङालै आयं जोंहानि आइया बुजिनायानो गैया। दैजि दे गासैबोलाय बहा एखे जानो। जेरै हाजोआ गोजौ गाहाय बेबायदिनो मानसिनि गोसोआबो सोरनियाबा बारा सोरनियाबा खम बुजिनाया। गासैबो समानब्लाथ' आरो बे संसाराव नांलाय खमलाय एना एनि दावराव दावसियानो जानाय नङामोन। आयं दैजि नोंनि मामानि आखलखौ नों जुदि गाज्रि होननानै हमदांजोबनो हाखाबायब्ला नोंनि आइखौ मोजां खालामनो हागोना खालि नोंल'सै। नोंनि आखायावल'सै नोंनि आइखौ मोजां खालामनाया। नोंनि आइनि आखलखौ नों गाज्रि नुदोंब्ला फिसा दैजि नोंनो मोजां गियान मोजां आखल नोंनो फोरोंलांनांसिगोन। माबालै आयं आइया ना आबैखौ फुसिया होननानै बुंदों। आंनि आइया जुदि आंनि आबैखौ फुसियाबाथाय आंबो हले फुसिखायालै आइखौ। हामा दैजि बिदि दा सोलों बिदि बुंनो मोना। गावनि बिमा बिफाया इसोर बायदिसो। जेरै नों इसोरखौ गियो बेबायदिनो गावनि बिमा बिफाखौबो गिनो नांगौ। इसा आइ ओरै फैथ'लाय। आं नोंखौ मोनसे खामानि थिननो दा फैफिननो हागोन। बिनानाव दैजि आबैजों थाथ'दे। आइया आंखौ माबा मोनसे खामानि थिनोनो। खामानि जोबब्लानो आं फैफिनगोन। जागोन दे आब' थाबैनो फै। आबै दैजि थां नोंबो थांदो थां। नोंसोर सानैबो थांदो आं हारसिंनो थानो हासिगोन दे। आंखौलाय बहाथो नोंसोरो बेबायदि आंजों लोगोसे थाफाबाय थानो हानो। आबै आं बुंदोंना नोंनि दुखुआ जोबागौ मानि नोंजोंनो लोगोसे थागोन। आबै रथ' आइया मोनसे खामानि थिनोनो आं बेखौ मावनानैनो थाबैनो फैफिनगोन। आबै नों बायदि हायाव जिरायनोसै आंबो। जिराय आबै जिराय। आइ मा खामानि थिननो नागिरदों नों? गोख्रै दे आबैजों थांफिननो नांगौ आं। इसा आं नोंखौ जेबो खामानि थिननो नागिरा। नोंनाव मोनसे खोथासो सोंनानै मोनथिनो हास्थायदों। बिथिं फैथ' खाथियाव। मा आयै? फिसा दैजि आं मिथिगौ नों गासै खोथाखौबो सैथोयैनो खोन्थाग्रा होननानै। बेनिखायनो नोंनियाव फोथायनानै सोङो दैजि नंगौबा नंगौ नङाबा नङा थगायनो नाङा दै। सोंलाय आयै मा खोथा? नंगौब्लाथ' नंगौ होननानैनो बुंगोन दे। नोंसोरथ' आबैजोंनो दङ दैजिबो नोंबो। ओमफ्राय नोंनि आबैया नोंसोरखौ माबाफोर बुद्धि फोरोंदों ना माथो? आयै मा बुंनो नागिरदों? आं मोजां बुजियाखै स्रायैनो सोंना। नोंनि आबैया नोंनि आरो नोंनि बिनानाव दैजिनि सिगाङाव माबा फुसिनाय फुसियैनि खोथा लानानै नोंसोरनि सिगाङाव रायलायदों।
बे खोथाखौनो दहाय मादैयाबो लानानै आबैजों नांलायनानै थांबाय आरो दा नोंबो बे खोथाखौनो मानो सोंफिनदों आयै? खोनानायखाय सोंदों आइ। जों जुदि नोंनि आबैखौ फुसियाब्ला नायाब्ला नोंसोरबो नोंसोरनि मामा बाबाखौ नायफिननाङा फुसिनाङा होननानै आबैया बुंबाय बायनाय। आयै, आबैया बेबायदि बुंग्रा मानसि होननानै नों सानो नामा? आंथ' खोनानानै रागासो जोंनो ओंखारबाय। मादैयाबो दहाय मा बुजिनानै मा खोनानानै बेबायदि खोथा बुंदों फोरोंदों होननानै आबैखौ जा रागा जोंलाङो आरो बेयावनो बिसोरो बिमा फिसा दसे नांलायलायनायबो जायो। मा सानजोबखो? आबौ थैनाय लोगो लोगो बेफोर खोथाया दासो मानो ओंखारजोबखो? अ, बिदिब्ला आबैया बिदि जेबो बुङाखै? आयै, आंनो दङ। आबैया बेबायदि जेबो खोथा बुङाखै, रायलायाखैबो। नाथाय मादैयासो मा साननानै मा बुजिनानै दै आबैजों नांलायखो बेखौ गावसो मिथिसिगौ। बेसेरा आबैया आबौ थैजानानै बेसेबां दुखु। बिनि दुखुनि समाव बिनि फिसाला बिहामजोफोरा बिजों लोगोसे थाफानोसो नांगौमोन। बिजों लोगोसे बेखौ रंजाहोनोसो नांगौमोन। नाथाय जोंनि न'खरनि मानसिफोरखौ आं उल्थासो मोनजोब्बाय। दिनै बिनानाव दैजि आरो आं गैयामोनब्ला जानांगौ आबैया सान हर गाबनानैनो बेबो थैलांगौमोन। नोंसोरबोथ' गैया फैयाखै। बिनानाव दैजि आरो आंसो दिनै आबैजों थाफादों। नोंबोथ' गैया आबैखौ खबर लाहैयाखै मामा। इसा, आं लोगोसे थायाखैब्लाबो नोंनि आबैनि खोथाखौनो जों सिन्था खालामनानै दङ नोंफाजों आंजों। नोंसोरनो दंखायो नालाय, बेनिखायनोसो जों थाहैयाखै। आरो जुदि गासैबो आबैजोंनो थायोबा गुबुन माखासे खामानिखौ सोर मावनो? बेनिखायनोसो थाङाखै फिसा। नों बुंनाया गोरोन्थि जाबाय। खोथाया बेनोमोनब्ला आं आबैजों थांफिननोसै। आंबो सानखादों आइया दे बेबायदि खोथा बुंनाय नङा। आइया बेबायदि खोथाखौनो बुङाखैब्ला जोमैया माखौ साननानै मा बुजिनानै बेलाय नांलायखो आइजों आरो जोंनि सिगाङाव मा बुंहैखो? ना आइखौ थैजासिम गावसोर फुजिनांगोन होननानैनो बेलाय दानिफ्रायनो साइ दानखानोसो नागिरबायदां मानसियानो। जोमैया फुसिबा फुसिबाय, फुसियाबा थाबाय, बे गावनि खोथा। नाथाय आंबा हले आइखौ थैजासिम फुसिगोन। गावनि बिहाव बिखुनजोआनो जा, गावनि बिमा बिफायानो जा, गावनि बिमा बिफाबाबो बे जोनोमगिरि बिमा बिफा, बिहाव बिखुनजोब्लाबो बे जोनोमगिरि बिमा बिफा, बिसोरखौ थैजासिम फुसियोब्ला जोबनो गैयै बोर आरो आशीर्बादखौ आंसो मोनगोन। आङो मालायनि बिमाखौ बेबायदि आलाय आन्थानि खालामनानै मालाबाबो सावलाया। आङो आइनिफ्राय बोर लागोन, आइखौ थैजासिम फुसिगोन। बिनानाव दैजि, आं दसे आबैखौ नेलायनोसै। नों थां, दुगैनानै लाहैग्रोदो। जागोन दे आब', आं दुगैनोबो लुबैखाबाय। बिदिब्ला नों थाथ'दो दे, आं दुगैनानै फैफिनगोन। इसा, नोंनि आइयालाय नोंखौ मा खामानि थोनामोन? जेबो खामानि नङालै आबै। दहाय दे मादै जोमैया फुसिनाय फुसियैनि खोथाखौ लानानै नांलायदोंमोन ना, बे खोथाया आइनि खोमायावबो हाबहैबाय। बे खोथाखौनो आइया आंनियाव सोंनायालाय। मा? नोंनाव सोंदों? हा, बिसोर बिहामजो सानैयालाय मा जाखो? आंनि हौवा थैखांनाय लोगो लोगोनो फुसिनाय फुसियैनि खोथाखौ लानानै मानो दावराव जाबाय थाखो? सिन्था खालामनाङालै आबै, बिसोरो मूर्ख गोजासो। आबै जिंगा दासि नोङो जेबो। बिसोरो फुसियाबाबो आं दङ ना, आं फुसिगोन। जोमै, नों ओंखामखौ संबाय, दे आं ओंख्रिखौ संसिगोन। ओंखामखौलाय संबायहाय, ओंख्रिखौबो आंनो संगौमोन। दा जेबो मैगङानो गैया, माखौ संनांगौथाय? खालि दालि आलुल' दङ। ओंख्रि गैयाबालाय बेखौनो संनांसिगोन। दालिखौ जल खालामनानै आलु भाजि एवनोसै आं। दाथ' न'खराव मानसि थैदों, ना बेदरबो जानो एसे बोरैबा मोनो। आरो मानसि थैनायाव ना बेदर जाखाया। नङाब्लाथ' आंनियाव फैसा दङमोन, ना बेदर लायनो थिनहरगौमोन आं। आं ना बेदर लायनोसो सिन्था खालामनानै दङ। बाद हो,
थैनायालाय थैना थांबाय आरो मा नियमसै बेफोरलाय मानसि थैदों होनबानो ना बेदर मोनजालाया थोद जाम्बि है जाम्बि थाम्बिनि खोथा गैयाहाय मानसि थैदों होनब्ला ना बेदर मोनजाबा ओंखामबो मोनजाया ओंखामबो जानो नाङा बेदरजोंलाय मानसि थैनायजोंलाय मा फाराग दङसै आं दिनै बेदर गैयाबा ओंखाम जायाहाय सोरांस्रि नोंनाव फैसा दङ होनदों ना हर फैसाखौ आं अलंबारखौ लायनो थिनहरनो खोनादों आं नोंसोरो मा रायलायदों जाम्बि जादों नामा नोङो जोमै आफा थैनाया सानथामानो जायाखै दानो न'आवनो बेदर ओंख्रि संनो नागिरबाय बेदर जानो लुबैबाय जाम्बा जाम्बि नामा नोंसोरो मानसि थैदों होननानै मा जों बेबायदि सानफ्रोमबो दालि ओंखाम जाबाय थानांगौ नामा आं हाया नोंसोर जा दाजा लाबो फैसाया आं संगोन आं हारसिं जागोन आं रावनिबो थैनायाव नियम मानिनो हाया बेयाव जोमै नों सासे हिन्जाव माहारि जानानै मानो सासे हिन्जाव माहारिनि दुखुखौ बुजिनो रोङा नों दायो ना बेदर लाबोनानै जाफैयोब्ला आइया मा साननांगौ नों खमसे खम नियमखौ मानिया आइनि दुखुखौथ' एसे सान नोङो आइनि हौवाया थैदों दिनै आइनि हौवा थैनायनि समाव दुखुथ' जाफानो रोंखायाखै नों साननै सानथाम बेदर जायालासे थानोबो हाया दायो ना बेदर जाफैयोब्ला आइया मा साननांगौ आं मोनथिया जेबो आंनो नांगौ